जाय बेसर थिलिया आंनिफ्राय जौसिन आंनिफ्रायबो जायगा जायगा जानायाव 1 हातनिफ्रायबो जौसिन होनब्लाबो बांद्राय बुंनाय जाया बेखौनो लोगोफोरनो आङो भिडिअआव देखायनानै होबाय लोगोफ्रा गोसो दङब्ला आंनि भिडिअखौ नायनानै लादो बेसर थिलिया बै नुहुरनायानो बेसर थिलिया बेनो बेखिनियानो बेखौ देखायना होबाय लोगोफोरनो लोगोफ्रा नायनानै लादो नै जों बेसर नायफैनाय बेसर बिफांखौ लोगोआव दंफायो नै बेसर नायनायाव जिरिबो आंजों लोगोआव जिरियाबो बेसर नायफाफैदों बारिनि बेसरखौ ओमफ्राय नै आं लोगोफोरनो देखायबाय बेसरा आंनिफ्राय जौसिन दै बिफाङा आंनिफ्राय जौसिन नै आंथ' मानसि हिसाबै गोजौद्रायबो नङा गाहायद्रायबो नङा मिडियामनि थेवबो आंनिफ्राय बेसरा जौसिन बेखौ आं लोगोफोरनो देखायबाय आरो लोगोसे आंनि खर'निफ्रायबो जौसिन आंनि आखाइखौ फोलावब्लाबो बेसर बिबारा आरो आंनिफ्राय जौसिन जाबावो नै लोगोफोरनो देखायबाय आङो आंनिफ्राय जौसिन बेसरा आंनि खर'निफ्रायबो जौसिन आरो आंनि आखाइखौ फोलावब्लाबो बेसर बिबारा आंनिफ्राय जौसिन जायो आङो बेखौ लोगोफोरनो देखायबाय आं मानसि हिसाबै गोजौद्रायबो नङा गाहायद्रायबो नङा मिडियामनि थेवबाबो आंनिफ्राय बेसरा खर'निफ्रायबो जौसिन आरो लोगोसे आखाइखौ फोजौब्लाबो गोजौ फारसे फोजौब्लाबो आंनिफ्राय जौसिन जायगा जायगा बेबादि बेसर जादों बारियाव फैनाय जोंनि बारियाव फोनाय बेसरा दा बेखौनो आङो नायनो होननानै बेसर थिलियाव दंफैयो लोगोफोरनो आं बेखौनो देखायनानै होबाय माने आंखौनो बेबादि बेसर बिफां आंनिफ्राय जौसिन आरो आखाइखौ फोलावब्ला आंनिफ्राय जौसिन बेबादि नुफेराखैमोन आं दा बेखौनो नायनो होननानै आंखौ बिराद माने गोसो बोनो हानायखाय आंनि गोसोखौ एट्राकसन खालामनो हानायखाय माने आङो नायनो होननानै बे बेसर थिलिखौ नायफैदों जोंनि बारिनि बेसरखौ दा बेखौनो आङो लोगोफोरनो भिडिअआव देखायनानै होबाय लोगोफ्रा इन्टारेस्ट दङब्ला नायनानै लादो गोलाव खालामला भिडिअखौ आङो फोजोबनोसै बेखिनियावनो नै लोगोआव दंफायो जोंना जिरिया गंग्लायनानैसो थाबाय नै गाहायाव गसंदो मा गसंदो नै बोरो नुहुरलालै मानसिखौ नोंखौ बोरो नुबाय नै जिरियाबो बेसर थिलियावनो दङ आंजों लोगोसे दे गसंदो मा गसंदो फोजोबनोसै नङा होमबा बाय जोङो दिनै भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै गोजोन्थों बयनिसिमबो मागो दमासिनि गोजोननाय बावहरबाय बाय होनहरदो मा बाय दे जों फोजोबनोसै दोनथ'बाय भिडिअखौ बेयावनो बाय भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय दोनथ'बाय गोजोन्थों।